नै लोगोफोर माबा लाव मैगं हानो नागिरदों आं नै लाव रानिया दांज्रों दांज्रों थांगासिनो जे इनिफ्राय नै आलु दरब्रै होगोन इनिफ्राय बेखौहाय लावखौ माने आङो अमा बेदरजों संगोन आरोना अमा बेदरजों लावजों संनानै जानाय भिडिअ दिनै ना लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोनहा बयबो दिनैनि आंनि भिडिअखौ इनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै होदो सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा दाना आङो लावखौ हाग्रोनानै लानोसै नानिखौ नुबाय दाना बस लागाव होनदो आरो लाव हाखावनाय जाबाय ओंखामा गाबबाय संनोसै लोगोफोर दानिया आङो नै अमा बेदरखौहाय रुखांबाय आरो आङो रुनायखौ भिडिअ बानायलायदिया आङो रुखांनानै स्र'नो सुनानै लाबाय इनिफ्राय नै लावाबो सुनानै लाखाबाय आङो नै पियासफोरखौबो हानानै रेडि लाखाजोब्बाय इनिफ्राय आङो दायो थाव सेरहरनोसै सामब्राम गुफुर एसे सेरहरनोसै मस्लाखौबो थावआव एसे सेरना होनोसै आं अमा बेदर दाना अमा बेदरखौ एसे खांनानै दोनथ'नोसै आङो हायखांनानै इनिफ्राय लावखौहाय होनानै माने आराम साखांनानैसो आङो माने अमा बेदरखौ दाहाय होनोसै सागंजों सानानै खांना दोनथ'जोबनोसै दाना लावखौ होना होनोसै ओमफ्राय दा सागं सानानै आराम गेब्लेबाथाय होना होनोसै आं अमा बेदरखौ मोनबाय नै लोगोफोर दानिया आंना ओंख्रि संनाया नै लावजों अमा बेदरा बरिया जाबाय नै जि मोजांनो दाना नै आङो ना बाथोन एवहरनोसैलाय नै ना सें फिसा फिसानो नै जि मोजां मोजां गोथां गोथां बेखौहाय बाथोन एवनानै देहरनोसै आङो नै सामब्राम पियासफोरखौहाय माने आङो हानानै लाखाजोब्बाय आरो बानलुफोरखौबो बेनिफ्राय नै बेयावहाय दायो आङो नाखौ एवहरनानै बाथोन देनोसै मासे थालांलायबावदों आयु देनोसै दाना बाथोनखौ गोथावनो नै जानोसै लोगोफोर दानिया नै लाव ओंख्रिजों लावजों अमा बेदर
बरिया जानोसै नै मामिया जागासिनो दङ। गोथाव जादों। रानि माबाया नारेंआ बेदरा जा लासै लासै ना बाथोन बिराद गोथाव जाथारदों ना गोथांनि बाथोना दे अमा बेदर बरिया रानिनियाबो नानिखौ नुबाय गोथावथार जादोंना रानि बरिया ना मामी बरिया 엄마 배달하네. 매제마. 매점장. 짜대. 라우정. 비랏 끄덕 하다. 어플랑 잡이 나마. 어플랑 할래? yang naik senang naik kena hunu ada. Kuda cina tu na. Kuda je. Ayo. Tadi deh. Bukan bola. Ikan jalan ayo. Lawa gerlei dok ji जानो मोजां जाखादोंहाय. Ikan jalan ayo. एसे गोरलैमोन. बारा गोराया गोथाव जाया खारैसो जानो गोथाव जायो नालाय. Ikan jalan ya. अमा बेदरजों बरिया जादों. मामिया माबा देखायगासिनो. Akai. आंखा सादों नै ना. ओंखाम जानो. Nei, bijulah ala tu begini. Nei, bijulah ala tu begini. Nei. Nah, kami. Cháu quý vị. Cháu qua nào cùng thấy mami. Nó xuống cháu quý vị. Nó ra nó. Các bạn. Ao nó thằng này nè. Wow. 라우승 어마 베돌 버리야 goथाव जाखादों. Em bay bên chờ ăn thử. 어마 베돌. Em 매점. bay bên ăn thử em. Bay bên chờ ăn thử em. 버리야. Nè. Bay bên chờ ăn thử. Mami, cái này à? 나 바튼 나 goथांनि. 나स्रायनि फिसा-फिसामोन बाथोन देदों. बरिया गोथाव जादों. मोदोमलायदों. बेदर नांगौ. जालांबाय. जा दे. जि गोथाव जाथारदोंना मामि? Chị bạn. Bây giờ. 버리야 버리야. 베돌은. Con này thì. 까로라. 이것도 낭요. 베돌 그만 가면 그만 안 자는데 수마. 이것도 가려요. Ranya mà bedo cũng bị hột lá bên này được.
जोंहा मामिया एसे दुस्थ' जाहांबाय आरो ना मामि नाथाय मोजां नोङो बावदों आङो दै नांगौ आं पियास लायाखै दिनै सामब्रामबो पियास जाबाय थानो बायो आङो ओंखायनो लायाखै बाथोना जादो बानाय ulta जादोंलै नोङो dari mana nih na? Oi kali itu. Apa berani wa? Au. Sama mami mau belain apa ya? Mau belain apa mana? Mana? Leka फरायनांगौ लेखाया गोसोआव थायाना सना ओंखायनो मबाइल नायनो हामा दे बारा नायनाङानो आरो मबाइलखौ दै बे सना नों लेखा फरायनांसिगौ ना नों एबिसिडि रोंहांबाय दा हा जावा न'आव हाबफैजोबदों बाहेरायाव जि बार खोलो खोलो आराम बारथारदों Kolnimu biji kok sedang. Kolnimu kom. Oंखाम जाफाबा बिराद इन्टारेस्टार मोनो. नारें खागजिखौ खिन्थु बारा गोथावथार मोना आरो आं. Ha? Nang sampai. Daनि माबा मोनसे मेसेज हरबावदोंमोन वाइबिया. वाइबिया. गैलाहाय जोंहाथ' दिरुंबाबो 6000ल' मोनखागोन दा वाइबिआव हाबना लानानै गैया आंहा फैसाखौनो दिरुननो हादिया लोगोफोर बिराद लेटआव हाबबायना जायासै दिरुननोनो हाला मा जाबावनांगौथाय मिथिला आरो वाइबिआइआ सेस जाना होबाय फैसा दिरुननो हायि जाना होबाय 6000 होनानै केवाइसि खालामनोसो खिन्थालायबावबाय दा आरो आंना 15000ल'सो हाबदोंमोन फैसायानो गैया दा दिरुननो हाला जानो हाला मा होमबा थुंखौ आं जानो थांला पापाखौ आखाइ सुनो लिंहरदो ओइ सार मामिनो आखाइ सुना हरदो नों सुनो रोङा सना पापाया आं दा सुना होगोन नङाबा जाखांबाय लोगोफोर दानिया नै आङो गोथावनो बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा लाइक खालामदो बयबो बेनिफ्राय बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन